So दिनै जों अरुणाचलाव बेरायनो नागिरदों आंजों लोगोसे दं बिएससि फार्मा लोगोसे दं गावजों फंबाय आरो सासे दंबावो स' नोंथांमोना नायलांबाय थादो अरुणाचलाव मा खालामदों दसे उनाव मिथिगोन नोंसोरो दसे उनाव खोन्थागोन नोंसोरो टिकेट दालां मोनदों दा नै सासे फंबाया अरुणाचल हाबनाय लामायाव मोनफैबाय लामाखौ मोनहैसिगोन दसेनि उनाव नोंथांमोना नायबाय थादो गाइस लामाखौ फैयै फैयै मोनफैहांबाय नायदो सिनारिखौसो नायना लादो हाजो खाथि दा समायना दा दिनै जों खमा बिबार लांनो फैदों नै गाइस मोनफैबाय फाइनालि सोरबा सोरबा खाना लांबाय नै गाइस नोंसोर देखायगासिनो स' ड्रेसफोरखौ गानस्लायना लाबाय आखाइ गोलाव गस्ला गानना लाबाय जों दा खासिनो आरो नायलांबाय थादों नोंथांमोना जोंना बिएससि फार्मारा सेयार जागासिनो ब्लग्स खालामबावनो इजों जानो गिनानै जोंनाथ' ब्लग्स गैया आंनाथ' जोंना सासेया जेंगाव बिथाङा दानगासिनो नोंथांमोन खोन्थागासिनो जोंना जेंगाव बिथाङा दानगासिनो नोंथांमोन बेबायदि दानो आरो बेखौ जों खासिगोन दा लांनो थायो खागासिनो दासो जादों खागासिनो बिथांमोना आखाइयाव बेबायदि गानना लांनांगौ आरो नङाबा बे बिलाइया बिराद मानोना नांबाथाय ओइ जोगोन दै मोजाङै बिलाइया एसे नांबानो जाजोबखायो थांबाय जाथ्रा दा फंबाया खोमा बिलाइजों जोजाबायनो दा माबोरै नांदों जोजानानै मानदो मा होनगासिनो दा दग बिलाइ दिनै जोंना बिएससि फार्मारा दानगासिनो दा बिलाइखौ दानस्रायनाया जाहाथे माने बे बिबारखौ खानाय समाव आरो जयै बायदि दानस्रायदो आरो बिलाइखौ फाइनालि गाइस जों दा खोमा बिबार खाखांबाय जों दा थांनो सम जाबाय नै गावजों फंबाय जोंना कमिखौ नायलांबाय एसे बुरजा मोनो जों दा खारादे नै मनासे मनासे दंबावो आं दा थांनो लाबाय आरो स' जों दा न'आव थांनो नागिरगासिनो नोंथांमोन स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुना होदो नोंथांमोना जों दा न'आव थांगासिनो बाय बाय बिदिब्ला गाइस